हेल' सनामोन, दिनै भिडिअ'आ एसे लेट जाबाय, थेवबाबो आङो होनाय जाबाय आरोना। लोगोसे फंसे खोथाबो लोगोफोर, नैबे बिथां सासेया, बिथांना बिथांजो, जायखिया बुंहरदों प्रफाइलावथ' हिनजावनि पिक्चार, ओरैबायदि बुंहरदों, लाब्रा बड' कार्टुनजोंनो हाया। आरोथ' आं होननायानो थाखायो, जे मोजां मोनोबा अके, मोजां मोनाबाबो जेबो नङा। नाथाय खायसे ओरैबायदि थेवबो गोजोना आरोना गोसोआ। माने गुबुननि भिडिअ'खौ लानानै आंनि भिडिअ'जों बेफोरबायदि रुजुहरो। जेनेबा आं सानो, आंथ' कम्पिटिसन खालामाखैना, जे माने आंनाल' मोजां, आंनाबो माबा माबि बेफोरबायदिथ' आं होनफेराखै। मालाय बिथाङाबो गावनि बायदि लाबोयो। अब्ला मा साननानै आंखौ बेफोरबायदि बुंहरखो दे? आं रावखौबो जेबोखौनो बुंफेरा, आंखौलाय मानो जेनेबा बेफोरबायदि बुंहरखो दे? हायो हाया जाबाबो जायाबाबो, हायाबो नालाय हाया जेबो नङाना। आं हाया, आंहा आंनि बायदिसो साननाय बायदिसो लाबोदों आरो। जाबाबो जायाबाबो जाबजोबनो। फैयै फैयै आंबोथ' आंनि साननाय बायदि लाबोयै बेसेबांबा गोलाव फैबायना लोगोफोर, नङा होमबा जाबजोबैबाबो। आयौ, नाथाय खायसेनि साननायखौथ' माथो बुंबावनो आरो। आरोबा आंना भिडिअ'आना एसे इमोसनेल माबा माबि बिदिनिसो थांलाबायखायो आरोना गोदोनिफ्रायनो। नोंथांमोना जायबा नायबोबाय गोदोनिफ्रायनो बिथांमोनाबो मिथिखागोनानो। औ हेलौ। है मानो दानो बोराय बायदि गुजुलाबायखोसै? नङालै, मैया गुसु गुसु थांबायना, बाइक सालायबाय, बेहायनो एसे गारामाया बोरैबा जादोंलै। ए, मुलि जाना होलै माथो आरो। औ जादों, ओमफ्राय नों मा खालामदों? आङो ओरैनो जिरायथ'दोंलै दसे। आंबो जा खामानि मावना मेंगुलायबायसो। न'नि हाग्राबो सनस्रांबाय, बासन एसे एनै सुबाय, ओमफ्राय दख'नाबो सुबावनांगौसो। फुल गायनो नागिरदों आङो, हाबो एसे जावग्लिबाय। वाव, हारसिं एसेबां खामानि मावबाय नोङो? आंलाय मावखायोखा माथो। नोंनानो मोजांलै होमबा। औ, नों आरो मा खालामदों? दङलै, ओंखाम जाथ'वाखै आंबो, ओरैनो उन्दुथ'दों। फुंखा, निउ इयारावलाय प्लेनिं खालामदों ना खालामाखै नों? जों बेरायहैनो होननाया, बहाय थांगोन? प्लेनिंआथ' जाथ'वाखैमोनलै। मा? फुंखा, नों प्लेनिं खालामाखै दाबो? मा, आंहा निउ इयाराव ओरैनो थानांगौ नामा हो? न'आवनो थाबाय थानांगौ, मालायफ्रा बेरायहैगोन, इन्जय खालामहैगोन, पार्टि जाहैगोन, पिकनिक जाहैगोन। मा आंहा ओरैनो न'आव थानांगौ? नोंहा बेरायनायनि जेबो प्लेनिं बानायाखै? आरे माखौ रागा जोंखो उरायना? माने आं खालामथ'वाखैसो होनदों, थाङाथ' बुङाखैना। नाय, समानो गैलिया माथो। नै थांसिगोनानो गोजाम बोसोरा। गोदान बोसोर सफैलाय लांसै, नोंनि प्लेनिंआलाय माला जागोन? बे गोदान बोसोरा जोब्बा? ओह, नों मानो थिखिनियाव दावखोयो खेबसेनो? आं खालामगोन ना प्लेनिं, र' सम दंबावो इसेनो। आं जेबो मिन्थिया फुंखा। एबार निउ इयाराव आं बेरायहैनो मोनाबाना, फनबो दाहर, रायलायहरनोबो नांखाया आंजों। आं मोजां मोनालै। लोगोफोरखौ मिन्थिगौ नोङो, बयबो मालाय बेहाय थांगोन, सोरबाबा बेयाव थांगोन, प्लेनिंआनो प्लेनिं बनायजोबखाबाय। आरो नों? होद, मा रागा जोंखोब्रा, आं मोजां रायलायनोसो हरदों। आरे खालामगोन ना, थांगोनथ'ना, सिरि था प्लिज। आं लांगोनब्रा, नों सिरि सिरि थांबानो जाबायना। आं बेफोरखौ मिन्थिया, थांथारगोन माने थांथारगोन। जायखिजाया मालायफ्राबा बेसेबां हेपि, आरो आंहा बिदि थानांगौ? है, जाम्बि सोरजों नांलायहरबाय थाखो? आरो बहा थांनायनि दावराव जाबाय थाखो? आब' अखाफोर, दे होमबाना दोनथ'नोसै। जायखिजाया प्लेनिंआ थांगोन दै, आं मिन्थिखाया। आंनि खोथाखौ गोसोआव लाखा। दे, नोंनि आब' फैदोंबालाय दायो हरसै आं। ओइ, जाम्बि गथ', सोरजों नांलायहरबाय थालायखो? बहा थांनायनि प्लेनिं? जेबो नङा आब', लोगोफोरखौ रागा जोंहरलाबायदोंलां। माबा सोरबा बुङो बेयाव थांनो, सोरबा बुङो बेयाव थांनो, निउ इयाराव फैथारसै ना। आच्छा, बिदि दानिफ्रायनो बेयाव थांनायनि प्लेनिं जाबायानो। अबावबा फैसायानोबो गैया, आरो नों बेरायहैनायनि प्लेनिं बानायखाबाय। आब', फैसाफोरखौ लोगोफोरनाव लाथ'लाबायनानैबाबो आंथ' हले पिकनिक जाखागोनलै। मानिखि आं बोसोराव खेबसेल' बिदि रंजानायखौ आं हगारहरालै ओरैनो। मानसियानोथ' मा बुंबावनो आरो। मिन्थिखाया होमबा आब', बोसोरफ्रामबो आं बिदि रंजाखायो। बेनिफ्राय लोगोफोरखौबो एसे रागा जोंदोंलां, रावबो थिगखौनो बुङा अबाव थांमारगोन मागोन। प्लेनिंल' बानायखायो बेहा गोजानाव थांनायनि, माखासे बुङो, ओमफ्राय माखासे मा होनो आरो। दे जाबाय दे, उनाव सफैग्रोथों समा। ओमफ्रायथ' ख्रिस्टमास फैथारसैना आब', सनालि मोनाव थांनांगौ आंहा। खामानि मावनोबो लिंहरदोंमोन, नाथाय आंथ' बादुलि। नोंखौलाय सोरथो खामानि थिननो हायो? लोगोखौनो बिदि बुंबाय नोङो। जेनेबा जोंनाव माबा प्रग्राम जायोबा फैयोना, खामानिबो मावफैयो सनालिया गथ'आ। नोंबो मावहैबानो जायो, लिंहरदों जेला। ओइ आब', आं नाङा, बिदि खामानि मावै, आं जानोल'सो थांगोन र'। आखलफ्रानो गाज्रिद्राय बे उरायनाना। आंखौलाय लोगो, आंना गाज्रि मोनखाया सनालिया। आलासिफोर फैबा माने इदिनो आंखौ मा होनोमोनलाय लिंदोंमोन आरो, थेवबो आं थाङालै आब', दसेल' थांगोन आं। अलसिया, बादुलि, एक नाम्बार बादुलि नोङो। औ, बादुलिबाबो थाथोंसै, अलसियाबाबो थाथोंसै, माथो खालामबावनो आब'। हे
आब' ओमफ्रायो बैजे आदाया बुंदोंमोन ना नों बेखौ मा सानदों? मा साननो मानिथ' मा बुंबावनो आगै बोरैबाबा आदाया जोंनि खस्थ'खौ नुनानै बुंदोंबो जानो हागौ गुवाहाटियाव रायलायहैनो लेंनायाथ' थिगैनो दं खेबसे रायलायहैजागोन मा बे लेंबा नों थांगोन सिनाया मायानो बिबा सोरजों रायलायनो लिंलांदों नोंलाय बे सहराव रावखौबो सिनायाना सोरथोबाल फन हरलायखोरा मालाय उन्दुनाय डिस्टार्ब आयु नै दाबो उन्दुगासिनो माथो बेलाय ओइ बाबु मैया मोनायाव लेट सफैबाय नै उन्दुनाया दाबो मेगनानो गेवाखै बेना नै बाबु सिखारदो दसेबावलै दासो उन्दुनो मोजां मोनथारदों आङो ओरैनोबा सोरांबायहाय नै ओंखाम जाखांलायबावबायसो नोमा नोमफ्रायाबो डाक्टाराव थांबाय उथिना सा लोंद' दुगैद' ओंखाम जाद' सानजौलाय लांबायसो आयै गथ'फ्रा मानो बिदि फालाय देनाय बाबु थाब सिखारनाय दा नै ओंखाम जादो आरामनो नोमा नोमफ्राया हस्पिटालाव थांलाय लांबाय जुरिनि मेगना मोजां हामफिनथारथोंसैहाय मालाबावसै दाथ' बिहामजोबो गैला फिसालायाबो बोरैबा फाग्ला बायदिसो जालांबाय बुंनोथ' नाङामोन थेवबो बिनि आखलफोरावनो बोरैबा बुंथावथाव जाबायना माथो होनबावनो आरो आंहाबो फिसा दङ बेखायनो गिनाय मोनलायलाङो दा बेबाबो आंनि फिसा बेबाबो आंनि फिसाखाबा रागा जोंबा बोरैबा बोरैबि बुंफ्रांलाङो आरोहाय खुगायावबो माथो खालामनो बुजायबाबो लायाबा खामानियासो मावनो हाखवा जालायलांबाय आंहासो ओरै जानोना ओरै जानोसै जुरियाबो हालाबा दा बिमायाबो थाबाय थानो हाया बिहामजोआबो गैया मा खालामबावनोसै ओइ बाबु सिखारनानै थांनाय मोसौआ खाहैदो सानजौलायलांसै मालाय खाखांजोब्बाय थाङाबा थां गोख्रै थां र'लै दा सिखारगोन आं मालाय एथ' सिमां मोजां नुनायाव सिमांफोरखौ दायो मोनायाव नुदोलाय दा मोगथाङाव फैदो मिन्थिबाय सिरि मोनदो दे थांद' मोखां सुद' बे आयंआबो ना फोजाबायानो थायो सिखारागौमानि मोसौफोरखौबो खानोनो बालायलांबाय आं फानहरजोब्बानो जासै आफाया फैसानिबो इम्परटेन्ट नांखागौखा ओमफ्राय दाथ' आं खानो मानसिबो गैलाना आंबोथ' सोलाबबाय थायालै आदायाबो खालि बे न'आवनो थाथारलालै थै खालि हस्पिटाल अलंबार मानसियानो बोरै जाखोथाय बिदायाबो आंना अनाखाना बाजैखौबो गारबावबायसो देनां फस्थायबानो जाबायलै नुदों आंहाथ' आंनि सनाखौ खोमानानैसो लानांदों नोंहा आरो गावनो गोसो जानानैसो बेबायदि खालामनाय बोरैबा मोनोलां न'आव थाबाबो दाना दिनै आइनि रिपर्टआ मोजां फैबा हामसिगौलै डक्टर मोजांजों देखायनो थांखादोंमोन ना गोदान डक्टर होन्दोंमोन हे आफा इसोर गोदान बोसोर फैनायजों बे न'आव खुसि फैफिननायजों बिदि खालामदोलै आङो एसे बोरैबा सह्य हायै मोनथारलायलांबाय टाउन सहरनि खोथालाय आब' बिसास गैया आंथ' बिदि लेंलाबायबा थांबायलै नोंबो दा थांलै माबाफोर खामानि मोजां एसे मावथावथाव होगोन बायदि बुंदों माथो आगै जायजों न'खरावबो एसे रांनि आंखाला फुरा जायो बिदिबाथ' मोनफ्लांबायबा बोरैबाबा मोजाङानो जागौमोन ना ओइ आब' जे खामानि मावनो गामियावनो थाना मावनांगौलै एसे एनै लाब जायो आरो बांसिन टाउनाव थेवबो नोंथ' दा बेयाव रावखौबो सिनाया माया लोगोबो गैया माया सोरजों माने बेबा सोर मानसि माबायदि मानसि बोरैबा मोनोलां खोनानायावनो दा थांलै आब' आरो गामिनि रावबो थांफायाबा नोंजों जेनेबा इदि सानै साथाम थांफादेरबा माबा मोनसेमोन आरो नाथायबा नोंखौ हारसिंलाय मानो एथ' ओंखारदों बिलाय बिफा जाया बिमा जाया बिदा जाया न'नि मानसिद्राय जाया एसेबां अननो ओंखारबाय आरो बिहासो जोंनि न'खरनानै एसेबां साना माथो बबेबा समाव ना आगै खायसे मानसिनि गोसोआ मोजांबो थायो खायसेनिया गाज्रि आरो थेवबो गासैबो गाज्रि जाजोबनो हायाना बबेबा समाव न'खरनिया हेल्प खालामाबाबो गुबुनासो बांसिन हेल्प खालाममारो माथो आरोथ' माजों सोलिगोन दे एसे एनै बेफोरबायदि खबर मोननायाव एसे मोजां खबर लाखियाबा जोंनिनो मोजां जागोन माथो न'आव फैसा फैबोला है सिख्ला मानसिया बिदि बांद्राय बेफोरबायदियाव माबा नाङालै आब' मोननांगौबा खाफालाव दोङोबा मोनखागोन दे माबा मोनसे मोजां खामानि ना एसे नेथ' नेयो माथो मोजां समानो फैयालै आगै बेखायनो मोजां समखौथ' गावनो जों लाबोनांगोन ना माबा नङा माबा मोनसे खालामनानै होमबा नों थांनो सानथारदों आरो आदाजों खेबसे रायलायनो मोजाङै साबधानै थेवबो इदिथ' आङो माबा मावगोन मावा इखौथ' आं क्लियार गैया थेवबो रायलायनाया आन्थाखौलाय माथो जानोबो सानलायलांदां रायलायनायावथ' माथो बुंबावनो आब' नोंबो मा गोसो जायोबा जायखिया आंनिफ्रायथ' थांनाङा बायदिमोन आरो थेवबो नों मा सानथारो
ओइ आब' बांद्रायखौबा नास्राय हाबा जादो ओमफ्राय आरामसे गुमै मोजां नायनानै लादो इनिफ्राय गुमैयानो नायजोबगोन आरो नोंलाय मानोथो इसेबां मावबावनो संसार आराम मोजां हाबा जानानै संसार जादो हाट गथ' जानला मानलानो हाबा जानो होनबानो हायो आरो माखासे न'खरनि माबा थासारिबो थायोना नायनांगौबो जायो इनिफ्राय जोंहा दङआनो सोर दायो गासैबो सानजोबनांगौना हाबायालाय जाखानांगोन दे मानो जाया जानो नाथाय थेवबो न'नि हालोदखौथ' मिन्थिखायोआनो बेखायनोसो बुहुमा बयनिबो थाखाय जरा हरखायो माथो हाबाथ' सानसेबाबो जाखानांगोन संसारनि नेमखा बेनो नाथाय थेवबो आंहा प्रब्लेमथारना बेखायनोसो थाथ'दों आरो होमबा सोरबा गुमै दंखायोना माथो फसायनाय हो आब' थाद गथ' मा सोङो नोङो खुगायानो लेब लेबथारहाय ओइ आब' माला हाबा जायो जादो आंहा मोनजाबानो जाबाय दे दि आंखौसो बुंबाय थादोंना नोङो नोंसो हाबा जानायनि माबा आगानाव सुरग्रोनांगौबा ना मोनगोनसो आङो बेथि सिमांबो नुथाखै आं हाबानि आब' आब' थाथ' दे र' आंहा बैयाव जि सुबावनांगौलै दख'ना सोंनानै दङ बाजैखौसो सुनो थिनसै आं बाराबा नै बिबाजैखौल' बाहायनो सानखायो गथ'आ दख'ना गावनि गाननायखौनो नों सुनो बायो मा सरित बाथ्रालै बेलाय आफाया जेलावथ' दङ र' ओमफ्रायो आइयाथ' बे रुमावनो गैखाला आदायाबो बहा थांमारखो दिनै न'खरानो बिदि जालांथारबाय जोंनिया आं बिराद सानबाथाय गाबनोसो ओंखारजोबो न'खरखौ मानो बेबायदि हरखो दे आंनि जिउखौ बबेबा समाव मालायफ्रा बेसेबा हेपि थायो नाथाय आंथ' थानो सानबाबो हाया न'खरनि हालोदनि थाखायनो दिनैबा मा जागोन गाबोनबा मा जागोन साननानैनो सानफ्लांबायो आङो आंनि थाखाय बेबायदि मासे मासे फैसा मोननाय माबाफोर मोजां खामानि आदाया लगायना होनो हायोबाथ' मोजाङानो जागौमोन दे जोंनि न'खरनि हालोदाबो एसे मोजां फैगोनदां बाजैयाबो हारसिं हाख'जोबाना आंबो हारसिं हाख'जोबा माने आंथ' दखानाव थाबाबो जेबो लाबानो जाया बारा जेनेबा जोंनि दखानाव सेमोनबाथ' बेलेग खोथामोन एसेसो इनकाम जागौमोन नाथाय दा गुबुननि दखान गावनि दखानबासोमोन गुबुनफ्रा मालाय फुर्ति जायोबा आंहाथ' गैयालै बे निउ इयारबाबो बेनोसै हा माबोरैथो दोङो आइरानि न'आव जावैसोजों न'खराव गथ'फोरजों गासैबो थिगैनो सोलिदों औहाय आयै सोलिनायाथ' मोजाङैनो सोलिना दंथ'यो नों फैबाय मोजां मोनबावबाय आङो आंथ' नोंखौ हा दाख्लैबो ओंखाम गोरलैयाव लिंहरबायानो दङमोन हा माथो नोंलाय थांदिया ओंखाम गोरलैयाव बहा आरो आयै नोंथ' मोनथिखायो आंनि बिखुनजा बेबायदि जानानै थाबाय दाना आंहा इयाव थांनो हायो ना इयाव थांनो हायो जेरावबो थांनो हाला रागायानो आंना हाला हाला मोनबाय दंमोन र' एसेबां गोथाव गोथाव जादोंनो नोंसोरो आनिया एकदम स्टेटास दोनबाय दङमोन आरो आंनो हरबाय दङ औहाय आइ हा जावैसोखौबो लिंहरबाय गैया हा बिबो थांदिया नोंबो थांदिया आबै आबौमोनासो बिराद थांनो लुबैबाय दंमोननो बिमा थाङाबोला बोरैथ' गथ'फोरखौ आरो स्कुल दङ बिदिथ' गारनानैबो थांनो हाया आरो नोंसिनाव थाहैबा फैनो बायो गथ'फोराबो दे आइ मोजाङैनो मोजां सोलिलांल' बाखि बेफोरो जानाय लोंनायफ्रालाय उनावबो जागोन हा माथो होनो गोदोहाय सिगां जि जानानै थांबाय नुवाखै हे सोर बेफोरबायदि समा दाफैथों जावैसा रागा जोंनाय बायदि बेखायनो मोजां मोजां सोलिलांदोंबो बारा रागा देखायनाङा बावलाय आयै आं नुख्रानिसो जानानै थानाय बायदि मोनबायहाय बे न'आव गैला जिबुनानो आंना मा दङो गथ'फोरखौ नायनांगौ हे सोर बिनि सायाव आङो एकदम अनबाबो उनियाव नामाव दोनजायोहाय होमबा बिमा गदायखायनो बे मिलिसाखौबो अनबाबो हाजार उन बिफाया आंखौ गाज्रिखौनो मोनगोन दे बांद्राय गोबावबो अननांनाय नङा देरखाबायानो माथो फिसाजोआ एसे देरबावबानो सिख्ला देरबोलालाय आरो मा बिलाइ हरबानो गैला बिलाइ हरजासिम एसे मोजाङै नायथ'दो आरो देनांलाय आरो नङा फिसाला दंखायो आबौ सनाया जोंना आबौ सोमला दङ हा माथो गासैबो उनाव देनां बिनि जाजोबगोन हा माखौ सिन्था खालामदो बे मिलिसायालाय मा आबैया हिनजावनि फिसा सानसेबाबो गुबुनाव थांखागोन आंबो जामाइजोखौसो एसे नायथावथाव फैबाय आरो नोंबो बारा जाबाय दं होनबाय नालाय ओं दा आरो मिजिङाबो गावनि खामानियाव थांबायना दायो बेदरखौ माबाखौनो लायहोनसै आङो मिलिसायाबोथ' अबाव थांनो आयै बाराबा र' बेखौ माबा नाखौनो हमनो थिनैसै आं फुख्रियाव आयौ हाबे एथ' गथ'आनो हमनो हागोन आरे आयै हायाबाबो आंथ' थिनखायोना बेलाय आं बुंबानो लाबोखानांगोन नों माखौ सिन्था खालामदों आरोबा गथ' होननानै मा बेखौ जेबो रोङियाव दोनसै खामानि मावनो होआबा एसे एनैयालाय मा बे नाखौ हमना लाबोनो हाया हागोन
हागोन बियो आयै र' थिननि आं बिखो हागोनबालाय हागोन गथ'खौनो थिनहरदो नाथाय जोंनि आबौ आबैखौ थिनहरनाङाहाय बिसोरखौ आरामैनो दोन बारा खामानि थिननाङा आंखि आंनि फिसाफोरखौ खामानि बुङो आयै आंनि फिसाफोरा आलो आलोसो थागोन मावोबालाय बे मिलिसायासो मावगोन मिथिबाय आयै जिरायथ' मिलिसाया सा फुदुंनाया जाबायना जायाखै एसे नायना फैनि आङो आरोबा टिभि नायोबा लगायना होनसै आं बर' सिनेमाखौसो नायनो मोजां मोनोहाय बे फाग्लिखौसो नामा बेखौ देखायना हो आं बिराद मोजां मोनो बुरिबाबो हे नोंबो नायबावोसो इखो आयै आंबो नायो एकदम मोनसेबो एपिसडखौ गारखे आङो र' होमबालाय आं दिन्थिना होनो मा मैयानिखौ नायनोसै नोङो औ देखायना होनाय मबाइलखौ माने गिदिर स्क्रिनाव देखायना होआय पर्दायाव आं माने मबाइलाव नायाहाय एफा नोंसिना माबा टिभियाव देखायना होलाय जायोना जायो र' सोमला आबायाबो रुंसोगौ नायबाय थायोना गथ'आ र' लिंहरनि आङो होदो थ'आय आरो आं बुन्दा बुन्दि ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय खाथा निमखि लाबोदों मिस्टि गरला लाबोदों एकदम माबाना होदो दे राननानै साजों लाबोदो दे आयै लाबोनि र' नोंखुनजोजोंबो दसे जिरायना दहाय रायलायबाय सिंहानो सासोबायसो आंना एसे जिरायबानो बोरैबा मोनो दाना बुरि देहा नंगौ नामा आयै दे आरो फै अलंबार नों दि माला हुसाव फैबावगोन नोंनि गुनेगारखौथ' साजा होखाबायानो आङो हाजारखिन बारग'नो नाजा बोरै बारग'नो हानो देनाय नोंनि जिउखौ लानो सानदोंमोन ना दुखुखौलाय मोना मानो जानो आंबो मोनदों नोंसोर आंखौल' बिराद बुंबायना नाथाय बे गथ'नि फारसे रावबो सानाखै जेबो बेखायनो जा थांखि लाबाय थिगैनो लाखाबाय खोमा दे आङो जा जायो मोजांनि थाखायसो जायो होननाया बेनोना सरिलै अलंबार बेथा नोंखौथ' आं अनाखैमोन माब्लाबाबो नाथाय आंनि गोसोआ दिनै गाबखांनाय मोनदों बोरैबा थुनथुलिनि दुखुनिफ्रायबो आंहा नोंनि थाखायसो बांसिन दुखु मानो होनना बुङोबा नों गावनि जिउजोंनो जुजिगासिनो दायो नों टेनसन लानाङा नोंजों रावबो गैयाबाबो आं दङना आं नोंखौ केयार खालामगोन एसे मोजाङाव फैब्लानो नोंखौ आं आंनि न'आवबो लाना थांगोन जेबो टेनसन लानो नाङा नों थाबैल' मोजाङाव फैदोना अलंबार नों एबार जेबो बिदि खस्थ' मोननाय नङा अलंबार प्लिज खेबसेल' हुसाव फैदोना हे इसोर जा गाज्रि खालामनांगौ गासिबो आंजों खालाम नाथाय बे गथ'जों नङा प्लिज आफा इसोर अननानै आंनि अलंबारखौ थाबैनो मोजाङाव लाबोफिनदोना बे गथ'निथ' जेबो दाय गैयाना मानि साजा होदों बे गथ'खौलाय प्लिज हामहोदोना अलंबारखौ आं नोंनाव आरज गाबो आफा इसोर जि गाज्रि खालामनांगौ आंजों खालाम आइ बिखुनजोआबो बेसेबा गिदिर गिदिर बाथ्रा फिसाजोनि गासैबो दायाव पर्दाल' लागायनो सानखायोलै बांद्राय अननायखायनो गासिनिबो अननाय बांद्राय मोननायखायनो बिदि जालांबाय बेखौ थाल दंना गैयाबा नुदोंना दाबो बेबायदि दायाव गोग्लैनानैबो जेबो सोलायनाय फैयाखै आरामसे बेरायनोसो थांबावदों मोजां जाबाय आंबो साइन खालामबाय बे रिश्तायानो खतम माथो जानो बेबायदि मानसिजों आंबो गोसो गैया नङाबा माब्ला समाव माब्ला मा खालामलायगोन बियो सोर मिथिनो आंनि न'खरावसो खैफोद लाबोलायगोन माब्लाबा वाव सान फाइनालि होमबा नोंबो साइन खालाममारबाय सानाखैमोन आङो नोंनि सानखौ जे नों सानसे इसेबां बोरैबा अख्रा जिद जागोन एथ' जिद्दि इसेबां फद्रद' मानसियाबो माब्लाबा इसेबां सैथान बायदि महर लानो हागोन सानाखैमोन आं सान नोंखौ ओरैबायदिसो खालामबाय जे नोंथ' थांनानैनो नोङो बे अलंबार आरो बे सनामनि थाखायसो दोङो दां हो बिसिनावसो नोंनि गोसोआ बांसिन दोङो बुजिबाय दे मानियोबो दे जे माने अलंबारा जुदि नोंनि फिसालाबा नोंनाव एसेबाबो बिनि थाखाय फिलिंस थागोन बाट आंनि थाखाय फिलिंसा बहा गोमाजोबखोब्रा थेवबो मोजां जाबाय दे मोजां जाबाय बे रिस्ता जोब्बाय आरो एबारथ' आङो नों आथिङाव खुलुमबाबो आंनि आथिङाव खुलुमबाबो आं नोंखौ बेबायदि फोथायफिननायाव गैयालै नों बायदिखौ दानो आंजों दानो गुबुनजों दानो आंजों दानो गुबुनजों मा बिसास नों बायदि मानसियालाय गोसोआ ओरै बा ओरैसो बिदिसो गिदिंबाय थायोदां मोजांबाबो गाज्रिबाबो आं आंनि लाइफखौल' गोसो होनोसै आरो एबारथ' प्रब्लेमा सल्भ जाहां बायदि मोनबाय आं जाय प्रब्लेमा सल्भ जाबायना बाखि आं दुनियानि बे जेबो दस्रा टेनसनखौ सानलालै आंनि लाइफखौल' सानसै आयै अलंबार